हामबाय मारो जों याखाय बाथुगे हाने जों दिनै नों जे मिडिया पार्सन नंनो जों रिंगै जों प्रेस मिट मा खाखिया लाइक थांनाय 4 तारिखआव 5 रायजोआव बुट गना नांगौ ओंखाय दिनै त्रिपुरा रायजोआव गायसो अपनिबा चन्द्रमनगर अमन्त्रि बर' रेली खायलायखिया रेली खायलायमानि जागुलो बर' बाजिराव सकलायखिया অদিনে হর্ন মানে হর্নি এমনি একটা হয়তো একটা বিষ এই মধ্যে চিনি ত্রিপুরা মথানি চিনি কাইসা কর্মী তাকে রবিদ্যা ব্রহ্মণি বুলাইর গাড়ি সপ্তাহ জাখা অমনতই जों 5 तारिखआव जों आरो गाइसा मानदै थानाव जों एफआईआर खायखिया जारा दुसि खायनाय रंनो जों अदिनो रेलीबो खायलायखा खादुमा जों खुंलायखा जारा दुसि खायनाय रंनो चिन्हित खायै दाखि दारिखे रमनानि बागै ओंखाय ताबसुक जारा माननाय थाना सं কোনো ব্যবস্থা খায়াকো অমনतै जों खोना 8 तारिख 9 तारिख 48 घन्टा जों गारि घोड़ा बाजार जों बन्द खालामनाय যতক্ষণ পর্যন্ত जों बंगनमो साक्सेस खायासाक जे ताखौ तिनि रबिद्या ब्रह्मनि जे गारि सौदायनाय जारा दुसि रंनो रमेशाक जों अब जारि दंनाय अमन्तिना आं सानामु जोङो तिनि जे मानदाय एलाकाव तंगजां बयार सिप दंमोन जराव अमा हाके ताप तंफारि दंमोनि अमो त्रिपुरा मथा खायमानो बीजेपी खायमानो निनि आईपीएफटी खायमानो निनि सीपीआईएम खायमानो जत्तो जाने अधिकार जाने राजनीति खायमानो हायपुनो अमा हाके जे मानदाय एलाकाव जे तंगजां तंमान जराव अमा हाके कायसा बरकनि सम्पद अमा कायसा मालखुमर अमा हाके सकजाखाय खुब दुखजनक अबनो बागैनो जों त्रिपुरा मथानि पक्षंगै आं कयनामुसुङो जाते तंगजां बयार सिबि तनानै बागै माने जाते अशान्तिङावै माननाय एलाकाव अमन बागै जों त्रिपुरा मथानि जों जत्तनो तिनि जे एलाका बासिनो जों खबुकजावो र जों तिनि 48 घन्टा बिसिं जुदि व्यवस्था खाया ओंखाय जों अनिर्दिष्ट कालनि बागै फन जों दाइसा आगामी दिनाव जों पदक्षेप नाहरमान अमन बागै जों मानदाय थानानै जारा कर्मकर्ता जे दंनाय रक बर' बमनो तारिखे जारा जा आयु खायनाय रक मम सुस्थ तदन्त खायै जारा गारि सकनाय रंनो बंनो चिन्हित खायै रमनानि बागै जों बंनो कयजावो नरब व्यवस्था खायदि अमो हाके जों तंगजां बयार सिबि तनानै बागै जों पक्ंगो तान गजार दा माहाय सोनायाव तमनो बरक 4 तारिखआव रेली खायलायखिया बाजि सकलायखिया अ हरन अमा हाके सकता जागो अरत के बाकारानो जों साननाया परिष्कार अम बंनि पक्षंगैनो जारा दुष्कृति तंनाय रक बर 100% जत बर गया जारा बंनि जे तं माने तमुंसिता तंनाय बंनि जे कर्मी बीजेपी रंनि खायमानो जों सोनायाव खायो बरक जदि अर दिन आनंद पुटी खायलायखिया एरपर हर लाइसलायगा नंलायखाना चालायखाना अमन्त्रिफोरनो बरक अमाय सकजाय मानो जों चिनि जाय गता आइडिया ता अबनो ओंखाय जाते नरक अबनो चिनि जाय एलाका बासिबो अमक दुखु नाङै फायना नांगो चिनि जे जारा तंगजां बयार तंनाय रनो जों फायनो बुद्धिजीवी থেকে শুরু খাयै বাজাन হইতে শুরু খাयै যত যারা কর্মমहल बरक तंनाय जत्तनो आगु फायनाय बागै आं कयजावो खरसा बरकनि कायसा सम्पद न खाय जाका खुब दुखु नांगो आं बागै आं कयनामु जोङो इमे दिल्ली थाना रक जानो पदक्षेप नाथुन पदक्षेप नायगा जों आगामी जों ताइब बृहत्तर आन्दोलन खायनो बागै जों तैयारी दङ अमा हायता ब्लक कमिटिनि फर्मार वर्किं प्रेसिडेन्ट ओमफ्राय मानदाय ब्लक कमिटिनि वाइटेपनि भाइस प्रेसिडेन्ट आशिष देबबर्मा फाइट साव काम खायनायनि हनै गाबोननि बागैनो ताकसुक जरा कुनु सामुं सोंनु गेख आबोनि बागै सोंथिनो याक माने अ जागा याक मा फलका जे जों 48 घन्टा बाजार बन्द खायनायनि बागै आबोनि बागैनो जों पुलिस प्रशासन दंनो कयजावा दाति सिनाव सामुं खालायनायनि बागै जुदि हाय एकेटेबा आन्दोलन कतर खालायलायफोर हमखाय आबो ब्लाइकै तमुं सितारा लायनाय बा ब्लाइकै सेलेक मासिसा हायपा नंलाय थांमानो जे एमनजेखाय बंनि प्रशासन दङ हनै बंनि सिमिं क खानानानै बिया सिनि पार्टी जे सिनि आঞ্চলিক पार्टी सिन कर्मी रक दुखुमानै दंमोनि सिन कर्मी रकनि सम्पत्ति नष्ट खायजाक दंमोनि बरक अबनो नाया किन्तु जे पार्टी खायु होन सेंगला बायनो जे कुरु पार्टी ruling o tong hone asuk phan phuno kai bongya jotono tong khosang tongna bagui
ang aboni bagani jotono no koijawa jotono tongkasang tongthung sungbo tongkasang tongmani no tungfra lurlai khengkai abo saya sung YTF rok jibono uslugrak buskanga gognai judi o jinis no brok ye sakthariya hangkai sungno